नाय नक चिनि नक मथा नक दिना मथा नक सामने थांगाय चिनि किसा रां नांगौ रां बाहायके जों रां किसा लाय माने स्टाइलनाय आ जागाव पाकानि पिलार कायजाक सुदु ताबु अमो हाइटिने इटिने ची थाइनिन बागै इ किसा नांगौ हासिं गते आबा हाइके बुमा बदल प्लेटफर्म तंगो आबा हाइके मथा तिप्रामो थांसा मथानिबो तंगो ओके ठीक जों आबा हाइके 70,000 साइपेके खला अबके बिरोधी पार्टी रक खलाय दङ बिरोधी पार्टी रक खलाय दङ तामाने हलाय केसनि मानि 25,000 जेकनि मानि 75,000 बरक बाय जुगा ब्रेक बुई माने साइ दङ सेक बाय मात्र 75,000 से मानो औ दाबर मारक बा औ अंगरो माने जोंनो हिनजागै दङ आमतिया किन्तु तुबो नरक बकिसा बुजियै किसा जोंनोबो साब्र माने किन्तु ताबक नायदि जों अरो कालिक चिनि पारा रको काम खायया बुनि पारा रको बथन नांनाय जेमन बुवा बदल नि तामा बुरि कायसा जदि रेप खलाय खलाय बुवा बदल नि सिखां जों मुकुला तंना नांनाय सालानि कायसा कोनो किचुं खलाय वाइट टेप नि बक बय सिखां तंनाय जों मुकुला तंनाय जानि पंचायत नि बेपारति आंनि कोनो खलाय आंते सिखां तंनाय बा ताबुक राजानि जोंखाय राजानि आदल जिबाय जों चलि दङ बिनि दिल्ली आं जों फेसबुक ब खलायो समायाव जों मबाइल नायो ब जगाबम तो खलायो चिनि जगाव आसक पार्सोलेन्टा दं माने जों किसा डेभलप खम चिनि उकुलो बुइ